हाम्फैनिफ्राय देरसिनसो नुयो गासिबो गिदिर गोलाव गोजा हाम्फैयासो मानो हाम्फे जाखोथाय ओंखाम मोनजायामोन खोमा बेखायनो हाम्फे खालामदोंलाय होस फाद्रि आयौ आलादा नांफैयो गोथाव जायाखै गोथाव जादों नोंबो हाय एभरिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो नैबे आसि मोनसेनि थाखायनो सिखारालाय नै बिराद गिदिर गारायखाय हायस जोंफ्रालाय माथो नै सिगां माइ गायना आसि मोनलायबाबो ओंखाम संयालासिनो गवामोन मालाया ट्रेन गाखोलाय लांसै आं जि बाबायसोलै बेखौ सिमांसो नुगासिनो बाव नालाय आलासिया जोंना दाउ गोदा नांदों दाउआबो जि गिदिरखा मा होनदों होजोब आथिं सायथिं गासिखौबो बोखादो दाउआबो नामनो आन्थाल' दाउ गिदिरानो गैला बेमारजों थैजोब्बाय नालाय हाम्फे बिदा आरो इयो लोगोफोर बैनाय हाम्फैनिफ्राय देरसिनसो नुयो गासिबो गिदिर गोलाव गोजा हाम्फैयासो मानो हाम्फे जाखोथाय ओंखाम मोनजायामोन खोमा ओंखायनो हाम्फे बियो ओइखौ थख' ओइखौ हा एसे ओइ गोजौथिं एसे हाराम एसे हारामनानै बांद्राय हाराम हाबाबो बै थस्लाबाव नांहैनो नागिरो ओमफ्राय डाइरेक्ट गोदनायाव हमनानै बोदो आखाइखौ एसे सोहरफा एसे बोख्रांब्रा ओइ मोननैजों हम गांखं मोननैजों आराम गखायो इयाव हमनानै आराम हारा थायोलै मोजां बोलां थक्क' गालांखायो बोलां एसे आखाइ नारसो हरबाव नङाबा थुब्ला थांगोन इयो मोना बै खिजों थरल' जाखायो आखाइखौ एसे नारसो हरबाव नङाबा गावलांसिगोनसो इयो बास बोगासिनो बोदो थरल' जाखासिगोन इयो बे बिदानो मा ओंख्रि संना जानो नागिरदों नोङो ओमफ्राय बिदा फैदों बैनाय ओरैसै सभाब सरिथ्रफ्राथ' लाजाखाया अनलाजों दाउ लोगोफोर ओमफ्राय बेहाय मा संदोंथाय नायथ'वाखै आं आयौ कफिजों ना बेहाय अनला होगोन आरो अनलाजों दाउ जोंना दिनै लागाव हाम्फैया जोंना रोंखा राखाथारलै संनाय खावनायाव उनलायलांबायासो संनाय खावनायाव उननायानो बेदरखौ होखांबाय अनला खारैयाव आगान थाया होननायनिसो जाबाय
लागाव दे ओमफ्राय नों संनायखौ जायाबा सोर संनायखौ जाबावनोलै आंलाय जानो लुगैबाबो मोनजाला मालाय संनायखौ जानो लुगैदों जानो लुगैदोंमोन दा एसे दे गोख्रै आं संना जानाया थोबावाखै नोंना ओइ बनासो हर बन सोदों दा नै बनानो गैया बिदिबा अनलाया गोथाव जायाखौ ए अनलाजों दाउ लकेल दाउ आयै जानो लुगैलायसिगोन सोरबा सोरबा कमेन्टआव दा बुंहरसिगोन हाम्फैखो मा होखोलै हा मानो रोङा जानांगौ अनलाजों दाउ सङोब्रा आङो सबायजों साम' अनला दाउ मोनजाफेराखै गा ग्लब ग्लब गोदौथारबाय नै अनला ओंख्रिया बिदि उरबाय थाबासो गोथाव जायो आरोना अनला ओंख्रिया गोबावनो खालामदोंलाय थोस फाद्रि आयु आलादा नांफैयो गोथाव जायाखै गोफा मोनजादों ए नोंबो जाथार बिबुं बेदर जाखायाखै आङो बानलुल'सो जाखादों नै पटल बेदरसिन नै दासो खनजानो नागिरदों गुदुंथारलै बेदरासो टेस्टि जादों आरो एसे बानलुखौनो अरस'फेरामोन दिनै माबा बिबोनां फैनायखाय अर सोलायथारबाय एक्टिंफ्रानो लाजाया एक्टिंनो गोथाव जामाराखै बिखाखौ गोदायाखै नामा जादों दे जादों बिखा जासुला आंनि बिखाखौ जानो नामा सामब्राम गोथाव जा अरसिथार थावाफ्रा मा गोथाव होनजानो लुगैलायथारदों गाव संनायखौ जाल' गाख्रेबा थावथारा ओमफ्राय नायदो बेदर नै नागिरखायो बिखाया आंनि फेभरेट बेखौ दरसे मोनजाबाथाय जाबाय आरो जागोन दाउ जानाय बायदि मोनखायोब्रा दाउ थेफाफानियालाय फिसायासो गोथाव दाउआ गिदिरा हारा गोजासो एसे देरफुना मेजेम जायो नायखोलायो हारायानो हारा गारनो मोनानो बानलु भाजा मोनजादों दाउआ थाङो जों जाखांबाय एबार होबाय हाम्फैया गाव हारसिं दासो आग्लायनायखौ जाजोबसिगोन इयो 11ता जाबाय दासो जादों 11ता जादोंना जायाखै 11ता नायलाय लोगोफोर जादोंना जायाखै टाइमा आया जाबायथ' 11:18 गय जाखांनायावो हाब माथो बानलुखौबो थाइथाम जागोन नोङो ब्रह्म विष्णु महेश्वर बानलुआबो साथाम इसोरनि
मा ओंख्रि अनलाजों दाउ नों संनाया आं संनायसो आं संनायखौल'सो जायो हामफेया न' जानोबा आं मा जादों नुवाखै जानबा बायदि होनलायनाय गारो बानलु जानाया 哎呦我的妈 हामफेफे ओरैनो हामफेफे बिदा फंबायफ्रा हामफेफेयानो नङा खैजोमा